नेटालाय खायसो भिडिअ बानायनो मोनदों नेटा ओंखारबायना बिनिखायसो गासिबो रायजोफोरा सेंग्राफोराबो दङ गासिबो दङ गासिबो दङ सेंग्राफोराबो गासिबो दङ नोंसोरबो दङ मा जादोंब्रा आं बेलेगनिखौ खावनानै जायो खावना जाखोनो हायो सोरबाबो गोजौबाबो हायो आं मालायनिखौ खावना जानो हायो बेखौनो हायो बेखौनो हायो आङो जानो लुबैनानैसो बिदि खालामदों जाग्राबो मोनोनो नेटा दिनखाय जानायखायसो आं भिडिअ बानायनो मोनदोंमोन दहाय बिराद दुखु नांदों नेटाबो जायाखै फेसबुकबो नायनोबो हायाखै वाट्सएपबो नायनो हायाखै इउटुबबो नायनो हायाखै मानि थाखाय दुखु मोनदोंमोन माने सरकारा बन्द' खालामबाय दां जाला दां ना साननायमोन आं टेनसन नांबाय थादोंमोन बेनिखायसो आं सासे लोगोजों फन खालामनानै दिनै एग्जाम जादोंमोननो परिखा लिरदोंमोननो बेनिखायसो मिथिबाय मा जादों मा जाना थाखो होननानै मिथियाखैमोन आरो वाट्सएपआबो मा जाखो होननानै मिथियाखैमोन इउटुबाबो मा जाखो होननानै मिथिलामोन बेनिखायसो दुखु नांदोंमोन दुखु नाङाखै ओरै जाखायो गासैबो जाखायो बेनिखायसो नेटफोरा जानानै माबायदि मोनखो थिगानो नांबाय नेट जानायखाय थालांबाय आरो नोंलाय नंगौ गासिबो बेबो दुखानावबो दङ आङो बे दुखानावबो दङ बे दुखानाव अनेक बायदिसिना मोनो नै जाग्रा बिस्कुट आरो बेखौबो मोनबावनो अनेक चक्लेट मोनो मालिकानो बिथाङा बे मालिका बिथाङा दासो जों थांसै मा खालामगोन जेबो गैला अखासो फैदोंमोन अखाया बोथोरा माबायदि अखाया अखा फैदोंना अखा फैदों बिराद बाइकआ टेन्जार बरियाना बेयो बड'लेण्ड मटर साइकेल क्लाबनि बिथाङा बाइकनि राइडारा बे बाइकनि राइडार गासिबो बाइक दङ गासिबो बाइक दङ बाइकनि राइडारा औ बयबो बाबा माथो डेन्जारलै माथो डेन्जार बाइकनिया बारे सलायनो मोजां जागोन मामा रयेल बाबा माथो बरियालै बाइकआबो सोरबा केटिएम लायो सोरबा बुलेट लायो अनेक बायदिसिना गाजा बाइक लायो सोरबा पालसार लायो सोरबा नै बेबो बिथाङा बड'लेण्डनि राइडार बेबो बड'लेण्ड क्लाबनि राइडार बेबो बड'लेण्डनि क्लाबनि राइडार बियो बिथाङा राइडारा बेनि बाइक होना जास्टिन दैमारि बिनि मुङा जास्टिन दैमारि आयु माबायदि खारोदों बै मानसियालाय माबायदि सलायदों बे मानसि सेंग्राया माबायदि सलायो मानो फाल्तु खालामो बियो दानि सेंग्राफ्रा मोजां सलायनांगौ बाइकफोरखौ अनेक फाल्तु खालामनाङा नोंनि आथिं बायबाला मा जागोन नोंनि बेनो नै सोर खोलैनाय बे खोलैनाया बे खोलैनाय बेनिखाय गावनि बाइकफोरा लाख थांगोन लस जागोन सोरबा फाइनान्स लाबोदों लस जागोन सोरबा डाइरेक्ट लाबोबा लस जाया बिसोरा हागोन माहाजोन गोनांफोरा हायो बिनिखायसो गावनि आथिं आखाइ बायबा खर' बायबा अनेक खस्थ' जागोन बिनिखायसो जेबो खालामनाङा मोजां बाइक सलायनोबा हेलमेट गाननांगौ हेलमेट गानाबाथाय खर'आ सेस जागोन गावखागोन गावनि मेलेमा हामा जागोन बेनिखायसो बाइक सलायबा हेलमेट गाननांगौ नै बिथांनि दुखानाव मेकआप खालामो मेकआप मानो खालामो हिनजावफोरनिल' मात्र हिनजावफोरनि बिथांनि दुखानाव अनेक बेखौ फुयो मा मेकआप खालामो बेनिखायसो बिथाङा दुखानाव फैनो हागोन दुखाननि नामा नै बेयावनो दङ फैला बिथांनि दुखाननि नामा बे माहा लाना खारदोंब्रा माहा लाना खारखो औ समबारनि
ओरैया माहा लाना खारदोनो माहा लाना खारदो लाना खाराखैलै लाना खारखांनानै हाबा जानाय गथ'सा जानायखौ नुवाखै नों बर'खौनो मोजां रोङा इन्डियाव लाना खारदों बेयो नै इन्डियाव लाना खारदों इन्डियाव लाना आयो माथो सिख्लाफ्रा बरिया साफा माथो Kristen dङ दायो आरो दायोलाय रायजोबाखैना बेलेग गाव प्रग्राम जानायखाय फैजोबाखै गिदिर मिथिं नालाय बिसोर जाबाय रायदारफोर माहा मा थाङो अरुणाचल थाङो शिलं थाङो गुवाहाटि थाङो अनेक थाङो बियो बेबो आरो थांना फैनो फैयो सिगाङाव फैदों दाउखि शिलंनि मा जायगायाव थांनाय दाउखियाव मा होनो बेरायनाय थान्दा जाहैनाय जायगाया माबायदि थां बरिया बरिया दा बिसोरो थांगोन दायो अबाव थांगोन दायो जोङो दाचिगाव नंगौ दाचिगाव राइडार हाब दै बानाजों जानाया पाका लामासोमोन बियो बे पाका लामामोन मा जाखो बैथिं बायना होबाय हा बैथिं बायनानै होबाय बायना होबाय थिं माबा दङ सेनाय दङ नै दासो सेंग्राफोरा हासथुंखारलायदों बिथिं दैबाना बहुद फैयो नै बाबा चाइनानिफ्राय फैयो चाइना भुटान अनेक बिनिफ्राय फैयो आरो ओइथिं जाबाय चाइना आरो भुटान ओमफ्राय जों आसामाव गोलैयो आरो बेफोरो आसामाव गोलैयोरा डेन्जार दैबाना फैयो आरो बाबा डेन्जार दैबाना फैयोनो ओइ जाबाय भुटान फैयो भुटान दायो जोङो आसामाव दङ आसामाव बारबाय बेखौ बारनाय लोगो बै मा आसाम ना मा भुटान बे भुटान बर्डार बियो बर्डार माथो ब्लेक गैया माथो ब्लेक गैया बेयाव अन्थाइसो दङ वाव आं राइडारफोरजों बेरायबाय दसे आंनिया बेलेग ब्लक बिथिंनिया जाबाय राइडार बड'लेण्डनि राइडार बिसोरो माने राइडारफोरा खैजोन दङ सासे 1 2 3 4 5 6 7 दङ आरो दंबावोनो आरो खैजोन दंबावो राइडारा आरो खैजोन दंबावो 30 जनसो दङ 30 जन दङ बाबा दायो बिसोरो फैजोबाखै आरो दायो बिसोरो फैजोबाखै दायो बिसोरल'सो फैदों दायो बिसोर 7ल'सो फैदों माने आं राइडार नङाबाबो सलायबाबो राइडार जागोन ओंखायसो आंनिया बेलेग आंनिया जायगा मोजां खिन्नायनि ब्लगनिसो दा सेंग्राफोराबो नै डेन्जार बाइक बायदों होननानै बा माथो बरिया सोरबा गाजा बाइक लायो माथो बाइक